Hello everyone, welcome back to Sia Vlogs. नै Sia मा खालामगासिनो जोंना मा खालामदों नोङो गस्ला बायलाला गानलायलायनाय नै गस्लायानो लावजोबबाय गैला बायनोबो हाला ना बाबायासो ना हाथाया देखेलै नोंना हाथाया मारै जाखो देलाय आइचार गैला हाथाया मा जाजोबखो बे हाथाया मा जाजोबखो नोंखौ डाक्टारनाव लांनानै गगे सो नुयोसै yes सोबाव जायो बिजि बे होनगोन नोंखौ गिया नोङो दाख्लैसो थुफामोनलाय आबा मामिखौ थुफैनाया बावबाय नोङो दाख्लै बिमाखौ बिजि थुफैदोंमोन एलार्जिनि जि खुसिबाव नोंखौबो थुगोन सिया नै थै हाथायखौ देखायो नायजाया नोंनि हाथाया दा भिउवार्सफ्रा नायबानो गिगोनसो नोंनि हाथायखौ सियाना नै खानाया खावब्लिब्लि खुरै खन्थ्रा ओरै उनथिजाय नायनो खुरै खन्थ्रासो नै खुरै खन्थ्रा जाबाय बेहा मा जागासिनो मेथाइ जादों बोरा मा मेथाइ लिटिल बाइट जागासिनो स' जोङो दाउ लायनानै फैखांबाय आरोना दाउजों माजों संगोन दाउजों जोगोनारजों संनोसै ओंखाम जानदों ओंखाम मोनबा माबानोसै आरोना ओंख्रिखौ संसै ओमफ्राय जालु एवसै नामाबो सानदों बेदरखौ गोबावसैमोन ना लोगोफोर बिनि महरखौ नुया बुरिबाय नै जों मा दसे भिडिअ बानायालासिनो थाखो बोराय बुरि जासिनबायबो नै दारियाबो नै बेसेबांबा गोलाव जाबाय होननानै नायनो हागोन बोरमा दारि फ्रिज खेवनोलाय नै बेहा खालि दांबाय थायो लकसो होनानै दोननांग्रा जाबाय खालि दांबाय थायो नै बेनो जोब्बाय नै गुसु जाबाय आइस जाजोब्बाय नै आइस दे फांदो मामि थांसै ओंखाम संग्रायाव थ'दो मोनालायबाय आरोना बेनोसै जिबना मोनालाय सोरांलाय खामानि गैला जों बायदिया जायफ्रा मालाय फैसा थाखा गोनां बेफ्रासो सान्थि जोंना बेनोसै सोरांबा थांदो मावला मावलि फैदो बेनाबो सोरांबा सुदो संदो खावदो जादो खिदो उन्दुदो बेनोसै मालदारफोरनाबो बेनो नाथाय बिसिना लाइफ स्टाइला बरिया आरो जोंहा माला मालदार जाबावगोन मावजि किडनि फानसै नामा आंनिखौ मालदार जानायनि नै सियानो लेग पिस बानायनानै लाबोलायबावदोंसो जोङो बोरै नै सिया जागोन बेखौ बे माबि हनुमाननि गदा बियो हनुमाननि गदा जायो हनुमाननि गदासो बियो थिथागुरियाव गलांदों बोरैबा स' आलु लांफैनो फैबाय आरोना जोङो आलुआनो नै जोंना ओरैबायदि गेसाव जायगायाव दोनखायोना बले आलु थिलिलायनो आलु बागानसो आलु जोबो आरोना नै जेरावबो बेखौ लादोलै लावसिं नै मैथा बांगालनिसो माबा दङ बेयाव थाहोनलाय सियाजों रायज्लायथावगोनखाय आंहाबो जाम्बा बायदि दोन सियाजोंबाबो बिदि रायज्लायनो नांखाया बावनानै रायज्लाय आलुआ दोन होनबानो बुजिखायो मालाय बावदां स' बेना माबाजों जानो रलै आं बानायगोन हाबाब फेसबुक लुंला हरनानै नायलाय खोबबाबो जाजाला दाना गावखौ सोर बोखारला जों मिथिना होमबाथ' देखायनाङा नामा आलुनि मालदारना जोङो देखायनांगोन ना स' बिनि माबाया मा होनोमोनलाय बोरै ब्लार जालाजोब्बाय स' बिनि जोगोनारजों जानो होनग्राया माबाजोंसो जानोसैलाय नै माजों जानो होन्दोंमोनलाय आलुजों
आलुजोंसो एवसिनो भाजा ओमफ्राय जोगोनारखौ ओरैनो बाथोन बेनो बेस्ट नङाबा जोगोनारजों सङोबा आरो मा बानायनाय जासैमोनलाय आलु भाजाखौबो जानो बाबाय दहायसो बिराद जादों नै बे माबा रुगारग्रोबाय आरो ना खायसे खायसे रुगारा जोंना रुगारग्रो आरो आयौ आयौ मा मोनजाखोलायब्रा मिस्थि जालायबाय फ्रिजआव दोननायखौ जाफैलायबाय गुसु जानो होननानै एकदम आं बरफसो जानो नागिरदोंमोन जाखाबाय आरोना दा मस्ला लायदेरसै ओरैनोबाथ' थावनाय नङा नालाय गामिनि दखानाव आङो मस्ला लायनानै फैनोसै आरोना मस्ला लायनानै फैनोसै ओमफ्राय गोथाव संनानै जानोसै सामफ्रामबो मानसिनि जिबना बेनो बे जाम्बा खुगाखौ माजों थगायनो माजों थगाया जायो स' आङो लायनानै फैनोसै आरोना लायगारसां न'नि गामियावनो लायनानै फैनोसै दंना गैया स' रेडि खालामनानै लाखाजोब्बाय आरोना जोङो नै सामब्रामबो हानानै लाखाबाय ओमफ्राय आङो गरम मस्ला एरि लायबाय आरो नै मिट मस्ला चिकेन मस्ला दहाय आं देनाय एबार आराम संसै आं देनायखौ ओंख्रिया बयनो बे गाव देनायसोनो जारलालै बे सोखो मोखो संसाराव My God, what a powerful kopoing in the foring jawing. बरिया गोथाव संदे बाजै हटेल मादै हटेलाबो हास्लाबलायै गंथं गोदोलायनाय जानानै दिनै अबाय गोदोनो ना लावसिनबावनोसै ओरैनो गंथंआनो आंना बिराद गोलावखा Oh my God बरिया मोनबायलै होजेननाय लोगो लोगोनो Great. Boria. Beautiful lady is cooking right now. And Fugap here live in Pohing. Khovanan lain थाखाय हरखाबायबा खुगाखौ लायरायाबा मानथो जानोल' हरदों नामा लायरायनोबो जानोबो नैलाय बरिया जाबाय दे बयथिबो बिदि मालाबा एवनानै जाहोदो मावजि बिदि गोजाल' सब बिथाङा खुरनानै लाग्रोबाय आरोना आङो बे बायद'नि माबा नालाय केमेरामेन बायद'आ दा संगासिनो नै थाव हानहरबाय आरोना पतन्जलि बियो बथल फिसायाव सोस्लायनायसो पतन्जलि थावखौ एसे होबाय नै बिदि होना लाबाय आरोना फुरा प्रफेसनेल बायदि नाथाय प्रफेसनेल नङा नै सामब्रामखौ लगायखाबावबाय हायलाला हुइलाला हटेलनि मडेल बियो लेग पिसआ बोरै मामिना ओइ लेग पिसखौ होग्रोदो सियानि लेग पिस बियो सिया जागोन बेखौ अखा Oh my God थांबाय होलांजोब्बाय आरोना गासिबो हालदै हरबाय हालदैयाबो न'निसो बायनाय नङा न'निया जोब्बाय न'नि माला हालदै गैया न'आव हालदै गायदों गायामोन जों खामानियाव ओंखारग्रा मानसिया खेल थाबाय थायो नामा हरबाय आरोना गाव देनाय फानलुखौ आं देनाय होनफ्लांनानै लादोंमोन आं दहाय गोसो होनानै सङोलै ओंखायनो गोथाव जायो गोसो होनानै संबासो गोथाव जायो नै बेखौलाय बिसिबां खेबना देखायबाय थानोब्रा दे आङो दाहाय मोनबा देखायनोसै आरोना नोंथांमोननो डाइरेक्ट बेखौलाय मानसिनाव देखायबाय थानो दा जानायाव देखायनोसै आरोना हाखा हुखा जानायखौ सिया मायदि अख्लाबगोन नायथारनां दिनै लेग पिसखौ माबायदि अख्लाबगोन दे बे दिनै नायथारगोन आं गाइसमोन नायनो हागोन आयौ दैया रानबावनांगौ आरो बले बरिया जांबाय माला मोनगोन एन्जरसो खालामजोब्बाय उदै सिङाव आयौ गोथाव मोननायानो बिदि थाबायलायबाय नै साखिदोंमोन बिथाङा गोथाव मोननायानो
बायदों बुयदों थाबायलांलायबाय साखिनानै माबासो नामा नेनो बानायसो नामा नङाबा माला बिदैखौ रानगोन सानदों नै बिदै राननायनि नै थाबायनाया आयौ माला राननानै जानो आरोना फाइनालि मोनमारबायनो मोनबाय आरोना बिदै एसे जेब जेब दोनबाय जोङो नैखौ सियानो हैगोरनोनो सियाना नै लेग पिसा जाजेनसै आरोना जोंहा नै मोनजोब्बाय बेहाथ' जाजेनबावबाय नै गोथाव जाबाय नै सियाबो जागासिनो चिकेन लेग पिसखौ हालदै बाथोनमोन आरोना बे दहाय फुंनि जाबाय आरोना नै बिथाङा गोथावनो बेदरजों ओमफ्राय नैबे जोगोनार बेदर जोगोनार बे लेग पिस जागासिनो सिया लेग पिस जागासिनो आरोना गोथावनो फांखायाबो मा जाखोथाय खराखौनो गिदिंला बिराद लासै गरमाव एसे थान्दा जानो लुगैयो नै जाबाय आरोना बिथाङा गोथावनो नायनो हागोन होख्लायबाय बे ग्रेभिनो दहायनि हायखांग्रोनाय बे मोननायनि सिगां हायखांग्रोनाय आरोना बेखौ बरिया लगायनानै जागोन आरोना जोङो दा बेयाथ' जाखाबाय नै ग्रेभि लगायलायनानै आसुमे ऊपर आसुमान नीचे ओ माय गॉड गोथाव लगायनोसै ग्रेभिबो होगुलायबावनोसै आं ओ माय गॉड वाह बेदरखौ एसे फिसा बोखास्रोलायनानै ओरै लगायनानै आलुखौ एसे ओरै सिफ्लेदेरलायनानै बरिया मादै हटेलाबो हाया जानायाथ' जायो फुङासो बरिया